Halo लोगोफोर नैलाय जोंहा फुजा नायनो थांनो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय नै हाखा सारिना बांगालि सारिखौनो गानबाय आरोना सिगाङो जोंनियाव कलेजाव माने एलपिआव लासे क्लास 10 12 लासे जोङो बेखौनो गानदोंमोन आरोना मेख्ला सादरखौनो गानदोंमोन ओंखायनो एसे रोंगो आरो गाननो थेवब्लाबो दाना एसे माने बोरैबा गोदान गोदान गानसिनाय जाबायना ओंखायनो नै माबा खननानै बिदि पिन मारिलायना लानाय होमबानि आखाइया गोलैबाय थाया आरोना नै जा गुदलाबो ओंखारबाय नायनि गथ' वाह नै सासे दासो गस्ला पेसाबो लाना फैदों नै थायै मा मानसै आंदोना इयो थायै थानानै दा ओरैनो जना थाबाय थानानै दा थांनो समायाव जि उखा खालामनाय खिथिगोन ओमफ्राय जों गोजोरागा जोंब्लानोसो नायखिथिगोन साननि 12टा बाजानिफ्रायनो फुजा नायनो थांनो अखारनो होमबा नों 12टा बाजानिफ्राय अखारनाया नोंथ' रेडि थानांगोमोन ना फुजानि बुजि दा लेट खालामबावगोन अ सिदे नोङो ले चलो बेनिफ्रायनो गस्लाखौनो माबा खालामो सिलेक्ट खालामाखै माखौ गानगोन होमबालाय नोंलाय मानो जायाखै होमबालाय होमबालाय मानो होमबा मालायखौ मानो गाखरबाय थायो दा लोगोफोर जों नै फुजा थिलियाव मोनफैबाय माने बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरोना फुजाफोरखौ नैनिया एसे मोजां डेक'रेसन खालामदों फुजायाबो माने नायदो जोङो मोननै मोनथाम जायगायाव नायदों नालाय खिन्थु नै मोनसेया एकदम बेस्ट जादों आरोना थ' बिराद दावराव जादों आरोना जों फैनाय समावसो माने नैनि एमएलए नि हिन्जाव फैदोंमोन आरोना नैयाव फुजा माने फुजा खालामनो थ' एकदम सिकिउरिटि लानानै धल सल लानानै इदि फैदो आरोना ओमफ्राय नै जाबारैबो फुजा खालामगासिनो गथ'ल' फुजा खालामखांबाय थ' नैनि फुजारिफोरा ना माने मालाय हिन्जावनि खाफाल इदि दाङा आरोना थ' गावनो लानांगो माने फुजारियानो जा माने जि हौवा मानसिफोरानो मालाय हिन्जावनि खाफालाव फथा होयो आरोना नैनि बिहारनिफोरा थ' गावनो इदि लानांगो ओमफ्राय बेयावनो शिब मन्दिरबो दंखायो ना शिबलिंग दङ बेयाव ओमफ्राय नै जागोथ' दामनो लुगैबाय ओंखायनो थियानो होनो जाबाय थ' मन्दिरावनो जाखादों नालाय थ' मन्दिरावनियावबो एसे हाबखानानै थांबाय फुजा खालामना थांबाय बिराद भिर जादों आरोना हाबनो जायगा गैया जादों बिराद भिर जादों नैनि हिन्जावफोराथ' माने ओरैबायदि फुजा खालामखायोना माने सानफ्रामबो फैयो आरो माना फुजा खालामबाय थायो बिसोरो बिराद भिर जादों ओमफ्राय नैयाव माबा मा होनना बुङो बेखौ नन्दिबो दोङो नालाय नै दा थ' बेबो फुजा खालामबाय जागोथ' नै नन्दि खामा खाथियाव मायबा मायबि बुंसोदों आंनो मा नांगौ मा नाङा बेफोरखौ बुंबाय थादों खाथियाव थानानै एकदम माने खोमाव बिदि बुंलायो नालाय फुजा खालामबा नन्दिखौ बिदि खोमायावनो बुंनांगोन आरोना माने भगबानखौ थांनानै खोन्थाहैयोनो आरो नन्दिया बिदि थ' एसे डेक'रेसन माने नै मन्दिरखौ बाय फुरुनामोन आरोना नै मन्दिरखौ दा एसे गोदान खालामगासिनो थ' बिदिनो वाटारफल बिदि गोलैनाय माने साजायगासिनो आरोना बिदि मा खालामगोन बिदि माने गोबां साजायगासिनो बिदि लाइटजों बिदि दैनि बिदि साजायहोलांगासिनो आरोना लासैनो ओमफ्राय नैयाव एसे दखानबो जदो आरो दखानफ्राबो नै मोननैसो दखानबो जदो फुथलाफोरनि बारा एसेबां बांद्रायबो नङा मोननै मोनथामसो होनो मोनसे फुजानि दखाननि ओमफ्राय मोनसे गथ'फोरनि गेलेनाय ओमफ्राय मोनसे आरो बे किटचेननि बुस्थु बिदि फानदो आरोना बारा बुस्थु गैया थ' नै गथ'आ नै आन्टि बेलुन मोनसे ला होननानैबो एकदम माने बुंगासिनो नाङा जा बाबुनो नाङानो होननानै बुंबाबो मानिखाया नै जा मालाय गथ'ला बेलुन नाङा होननानै आइसक्रिम जाबायानो थ' बेलुनखौ नाङा होननानै बुंगासिनो आरोना थ' आं बुंबाय नाङा दे होनना बाबु लायानोखा होननानै ओमफ्राय बोराय आरो हामा नांनानै लानोसै दे आरो 20 थाखा होनो मा आरो होननानै गथ'आ नों आरो बाबुआ लायबाबो नोंनो ला आन्टि नोंनो ला होननानै बुंबाय थाबाय नालाय थ' ओंखायनो बारायानो होबाय आरो नैबेनो आरोना बिसोरनि बेलुन ग्रुपआ नै सासेयानो माने अनारा खासेयानो आरोना थ' बिबो माने साब्रै साबा बिदि गथ' ग्रुप नांनानै बिसोरो बिदि फानो नैनिनो गथ' आरो बेयो आदिबासि गथ' थ' नै 100 थाखा होनायनि 80 थाखा घुरायनानै होफैफिनबाय नङा माने नायफायोबो आरो ओमफ्राय नै मोनसे आरो ब्रह्म कुमारिफोरनि मन्दाब आरोना नैयाव मानसियानो सोलाय बे जालाय बिदि सोलाय थाबाय थायो आरोना नैयाव माने ओरैबायदि मोजां नाङोना मानसिसो नालाय माने ओरैबायदि एकदम स्टेटुसो थानो हाया एसेबाबोथ' लर सर मावखायो नालाय थ' मावबासो आरो बारा मोजां मोनो आरोना माने भगबानानो जना थाखानाय बिदि मोजां नाङो आरोना मावबाथाय थ' नै दसे पर्दाखौ खोबलाय बोखालाय आरो बेलेग फैना जफैलाय बिदि खालामबाय थायो आरोना दसे
जोबजासे माने जबाय थानो हाया नालाय ओमफ्राय नैबे मोनसे मन्दाब आरो बेलेग नैबे मा गासैबो मोजाङानो जाजोबदों मुर्ति मन्दिरफोरा नैनियाबो माबाया मुर्तिया बिराद मोजां जादों आरोना थ' बेयावबो सेम नै रावबो फटा होआ गावबा गाव लानांगो सेम गासैयावबो माने बिदिनो आरोना फटा रावबो फटा होआ मालाय हिन्जावनि खाफाल दाङा होननानै थ' गावबा गाव लानांगौ आरोना थ' नैयावबो आरो बे मन्दिराव आरो हनुमान दोङो थ' हनुमानखौबो एसे फुजा खालामनानै थांबाय एसे खुलुमनानै मन्दिराव फैबाय जिहेथु नेवसिना थांनाय इदि जायो नालाय खुलुमबा मोजां नाङा ओमफ्राय नै जागुदुला जि गेलेनो मोनदों ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना लिंबाबो फैया खाग्लुबनो ओरैबायदि मोजां मोनदों इयो थाथिराखै माने जोंहा फुजा नायनो थांनाया बिखौ नायगिरनायावनो दिन थांदो दिनै आदा ओरैबायदि दुस्थ' खालामदो माने बिथिं खारग्लुंगासिनो ओमफ्राय फुजा खालामनानै नै मोनसेयाव सेकेन्ड मोनसे माबामोन आरोना सेकेन्ड मन्दाब नैबे ओमफ्राय आं खुलुमखांनानै नै खुदलुदों आरो बोरायजोंबो खुलुमबाय ओमफ्राय नै जा गुदलु आन्थुखौ खेरेया आरो आन्थुआव सायो होननानै आन्थुखौ खेरेया आरो इयो सासे बुंनायखाय आरो खुलुमनोसै दे ना लोगोफोर बिराद मोजां नुहुरदो आरो हाबा बायदि साजायलायदो बिथिं हाबा बायदि नुलायदो बेनिफ्राय नैबे मोनसे आरो बेलेग मोनसे मन्दाब आरो नैनि मन्दाबा सबसे मोजां जादों आरोना बिराद मोजां जादों नैनि मुर्तिया थ' फुजा नायखांनानै मोनथाम मन्दाब नायखांनानै नै भेज मम' मोनो आरोना मन्दिरावनो फानदों मन्दिरनि भितरावनो भेज मम'खौ जानानै बिराद मोजां एकदम गुदुं खांनानै हरदो बोरै खुगायाव सोब्र'ना लाबाय सोना लानानै एकदम खामजोब्बाय आरोना खुगाया दिहुननोबो हाया सोनोबो हाया बिदि जाना थादों आरोना मानसिया ओमफ्राय नै लोगोफोर फुजाया जोबखांनानै माने फुजायाबो जोब्बाय फैसायाबो जोब्बाय आरोना नायखांजोबनानै ओमफ्राय गाबोनफोर आरो खेबसे फैनो गोनांबा माने फैसाया गैला नालाय ओंखायनो दिनै एटिएम खाथिथिंनो फैबाय नालाय थ' नै फैसा दिहुननो होननानै फैबाय आरो बोराया बुंबाय दिनै नों दिहुनदो फैसाखौ होननानै आंनियाबो माने एटिएम गोदान फैखादो आरोना इदो माने बुंदो आरो नोंनि एटिएम गोदानदो फैसा दिहुन दिनै होननानै ओंखायनो आं दिहुनबाय जागुदलानो जि मोजां मोनखायो एटिएमाव फैबाथाय ओमफ्राय बोराया बुंगासिनो सिरि थु नाम्बारखौ खुदलुआ जानानै नाम्बारखौ जि गोसा बुंनो होदो खाथिनि मानसिफोरा नायलायदो आरोना ओमफ्राय सिरि था नांबाबो बिराद माने ओरैबायदि फुरथि मोनो इयो एटिएमाव फैनो होनबाथाय बारा दिहुनाखै आरोना 1000ल' दिहुनदों आङो बोराया बुंबाय मानसिफ्रा नुबाय गावनि फैसाखौहाय 1000ल' दिहुनदो होननानै फैसाखौ नै जागुदला जि नेगासिनो फैसा ओंखारनायखौ बिथिं नैया ग्रिन सिगनेल होनाय नुदों नालाय ओंखायनो नै फैसाखौथ' 1000ल' दिहुनना लाबाय उनाव बुंदोंमोन आरो फैसाखौ खम जागोन नामा गाबोननो बेरायनो आरो दिहुनबावनि होननानै बोरायाबो होनना बुंबाय आरो आंबो दिहुननि टाइम नांगौ आंनोबो टाइम गैला होननानै बुंनायखाय बोराया बुंबाय नांलाय थौ बहुद टाइम जाबाय होननानै थांबाय आरो नै जागुदला बेलुन होनो बावगारलांदोंमोन आरो फैसा नेनायावनो थ' लोगोफोर फुजाया बिदिनो मोजां जोब्बाय लोगोफोर फुजा नायखांनानै फैबाय ओमफ्राय खैथायाव थांदोंमोन जोङो सयथायाव थांदोंमोन 8टा बाजा फैबाय बहुद नायबाय आरो बहुद नायदो नुवाखै आङो लोगोफोर थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों